जोबोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआथ' मा बेखौ थाम्बनेलाव नायनानैनो बुजिखायो, अब्लाबो आं खोन्थाबावनोसै आरोना। दिनैनि भिडिअआ नै Q&A आरोना, Q&A। आङो Q&A भिडिअखौ लाबोनाया एसे लेट जाबाय आरोना, एसे थाबैनो लाबोनांगौमोन आङो। टाइमा सोलाबाखैमोन दि Q&A भिडिअ बानायनो, बेनिखायनो एसे लेट जाबाय। जायफोरा आंनाव कुइसन खालामदोंमोन बिथांमोना गाज्रि मोननो नाङा आरोना आं लेट रिप्लाइ होनायनि थाखाय। ओमफ्राय आङो बेबायदि रायलायबाय थायालासिनो भिडिअखौ गोलाव खालामालासिनो थाबैनो कुइसनफोरनि एन्सारफोरखौ होनो नाजालांसै आरोना। दे बिदिब्ला भिडिअखौ जागायलांसै। गिबियावनो दङ कुइसना जया बसुमतारिनि। जया बसुमतारिया ओरैबायदि कुइसन खालामदों आरोना। हाय आब', नोंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनो। आंनि कुइसना बेनोदि नोंनि गुबै नेमा मा? नों दायो मा खालामगासिनो दं आब'? नोंनि गुमैया मा मावो? नोंनि हबिया मा आब' सना? प्लिज रिप्लाइ मी, थेंक इउ स' माच। बेबायदि आरोना कुइसना। खैथा कुइसन खालामदों बे? 1 2 3 4टा कुइसन खालामदों। ओमफ्राय फार्स्टआवनो हाय आब', नोंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनो होननानै बुंदोंना, बेनि थाखाय थेंक इउ। आंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोननायनि थाखाय थेंक इउ। ओमफ्राय दाना कुइसना नोंनि गुबै नेमा मा? आंनि गुबै नेमाथ' अनजिमायानो। ओमफ्राय बांसिनानो अनजि होननानै गाबज्रियो आरोना। आंबो अनजिखौ बांसिन मोजां मोनो। ओरैनोथ' गुबै नेमा अनजिमायानो आरोना। ओमफ्राय नाम्बार 2 कुइसना नों दायो मा खालामगासिनो दं आब'? मा खालामगासिनो दं मानेथ' बर्थमान जेबो साख्रि थाख्रि गैथ'आ आरोना, हाउस वाइफखौनो बुंनो नांगोन आरोना। बेनोसै एन्सारा। ओमफ्राय नोंनि गुमैया मा मावो? बेखौथ' बहुत मानसियानो सोंबाय थायो। सिगाङावबो आङो Q&A भिडिअ बानायनायावहाय बहुत खोन्थाहरबायमोन, रिप्लाइ हरबायमोन आरोना। ओमफ्राय दाबो आङो खोन्थाबावनोसै। बिजनेस मावो आरोना, ओमफ्राय LIC आवबो मावो, बेनो आरोना। ओमफ्राय नोंनि हबिया मा आब' सना? आंनि हबिया मिनि खुसि थानाय, ओमफ्राय सम मोनब्लानो भिडिअ बानायनाय। आङो भिडिअ बानायनो जोबोर मोजां मोनो ना, बेनो आरोना आंनि हबिया। ओमफ्राय मिनि खुसिबो थानो बिराद मोजां मोनो नालाय आङो, बिनिखायनो मिनि खुसि थानाय आरो भिडिअ बानायनाय बेखिनिसै आरोना एन्सारा। थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय। ओमफ्राय दाना नेक्स्टआव दङ रुपालि बर'। रुपालि रुपालि बायदि मोनलायथारदों आरो। जोंहा बिनानावनि नामाबो रुपालि दि, ओमफ्राय बिदि बेखौ बायदि मोनलायलायदों आरो। रुपालि बर'नि कुइसना जाबाय, हेल' आब', नोंसोरनि इयारा बेसे जाखो गुमैदो नोंदो? माने बैसोखौ सोंदोंदां आरोना, आं बैसोखौ सोंनाय बायदि मोनबाय। आं दायो 25 जाबाय। ओमफ्राय जाहा मुथु नों बेसे मोनलाय? जाहा मुथुआ 30+ आरोना। आंखौथ' मानसिफोरा बहुदानो बिराद उन्दैदां बायदि मोनहरो आरोना। बेलेगफोरावबो बहाबा थांब्ला सोरबा नानि जारौ बेफोरबायदि बुंलाबायो। खिन्थु आं इसेबां उन्दै नङा ना, 25 इसेबां उन्दै नङा न', लोगोफोर बुरैसो। ओमफ्राय सेकेन्ड नाम्बाराव मोनथाम सोंदों आरोना कुइसनखौनो। सेकेन्ड नाम्बाराव दङ गुमैया मा मावो? बेखौथ' आङो सिगाङावबो खोन्थाबोबायमोन, LIC ओमफ्राय आरो बिजनेस, बेनोसै आरोना। ओमफ्राय 3 नाम्बाराव दङ गुमै मोनहानि न'खराव सोर सोर दं? गुमै मोनहानि न'खराव आं, ओमफ्राय गुमै, आंथ' गुमै जालाना, आं, मुथु, ओमफ्राय मुथुनि फंबायनि हिन्जाव माने आंनि बिजावजालि, ओमफ्राय बिस्रानि फिसाजो हिमानसि, ओमफ्राय आइ आफा, गासै 7 जन आरोना। बेनोसै। कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। आरो 3 नाम्बाराव दङ मितुल मुसाहारिनि। बिराद कमेन्ट खालामबाय थायोना, बियो आंखौ बिराद कमेन्ट खालामबाय थायोना, बियो आंखौ सिस्टार होननानै मोजां मोनो आङो। आंथ' कमेन्ट खालामजानो लुबैखायोना। ओमफ्राय बेयावबो सोंदों आरोना, कुइसन सोंदों। बिनि कुइसना जाबाय, हेल' सिस्टार, आंनिफ्राय मोनसे कुइसन। 1 नाम्बाराव दङ नोंस्रा मा गामि? फादार मादारनि गामिया मा? आरो 2 नाम्बाराव दङ नोंस्रा फादार मादारा मा मावो? न'खराव साबेसे नोंस्रा?
बिदि आरोना कुइसना ओमफ्राय 1 नाम्बारनि कुइसननि एन्सारखौ आङो होग्रोनोसै नोंस्रा माने बबे मोनसे गामिखौ सोंखो आं एसेबां मिथियासै आरोना जिखिजाया आं मोननैनिबो गामिनि नामखौ खिन्थाना होनोसै जोंहा मुथुनि गामिनि नामा माने दा आंनि गोदान गामिनि नामा गरायबारि ओमफ्राय आंनि जोनोमगिरि गामिनि नामा धुपगुरि अनिदल बेनो ओमफ्राय नोंस्रा फादार मादारा मा मावो न'खराव साबेसे नोंस्रा जोंहा फादार मादाराथ' जबनि बेलायाव बुंनो थाङोब्ला जेबो जब मावा ओमफ्राय बिदिनो आबादारि आरोना आबादारि ओमफ्राय जोंहाया न'नि खामानि मावो बेनोसै ओमफ्राय न'खराव साबेसे सोरहानि न'खर मोनसेखौ सोंदो बेखौबो आङो एसेबां कनफार्म जायासै बिनिखायनो आङो मोननैनिबो न'खरनि सुबुंफोरखौ खोन्थाना होनोसै जोंहानि न'खरनिया माने आंनि जोनोमगिरिनि न'खरनिया गासै 6 जन ओमफ्राय नैबिनिया जाहामुथुलाहानिया इनिया 6 जनमोन आरोना ओमफ्राय दा 7 जन जाबाय हिमानसिजों बेखिनियानोसै थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय ओमफ्राय आरो नेक्स्टआव दङ सुरेश बर'आ सोंदों आब' नों जोबोद समायना नों बबे गामियाव हाबा जादों आब' आरो नोंनि हासबेन्डआ मा मावो आब' नों जोबोद समायना आंथ' एसेबां समायना मोना गावखौनो गाव जानो हागौ मालायनि नोजोराव समायना खोमा न' आं समायना मोना आरोना एसेबां जिखिजाया थेंक इउ ओमफ्राय नों बबे गामियाव हाबा जादों आब' आरो नोंनि हासबेन्डआ मा मावो आङो गरायबारि होननाय गामियाव हाबा जादों खाथियावनो आंनि जोनोमगिरि गामिनिफ्राय 1 किल'मिटारसो गोजान जागोन आरोना खाथियावनो हाबा जादों आङो ओमफ्राय नोंनि हासबेन्डआ मा मावो बेखौथ' आङो दहायबो खोन्थाबोबायमोन ओमफ्राय दाबो खोन्थाबावनोसै आंनि हासबेन्डआ बिजनेस ओमफ्राय LIC बेफोरनो आरोना LIC आव बेफोरनो ओमफ्राय नेक्स्टआव दङ अजय बर' बिथाङा कुइसन खालामदों बे गथ'आ नोंनि नामा प्लिज आब' खोन्थाहर माने हिमानसिखौ सोंदों आरोना हिमानसिखौ आङो बहुत भिडिअआव लाफाबाय थायो नालाय सोरबा सोरबाबो बहुदानो सोङो नोंस्रानि नामा नोंनि नामा बेफोरबायदि बहुदानो सोङो दासिमबो ओमफ्राय आं सिगाङावबो खोन्थाबोबाय ओमफ्राय आरो गासिबो मिथिजोबादि न' बेनिखायनो आङो दायो खोन्थाफिनबावनोसै बे गथ'आ जोंहानि नङा जोंहानि माने आंनि नङा आरोना माबानि जोंहानि बिजावजालिनि फिसाजो आरोना बेनोसै थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय ओमफ्राय दायो दङ राधा एन ब्रह्मनि आब' मा गामि नोंसिना बेबायदि कुइसन खालामदों आरोना आब' मा गामि नोंसोरनिया जोंनि गामिया आंनि हाबा जानाय गामिया गरायबारि ओमफ्राय आंनि जोनोमगिरि गामिया धुपगुरि अनिदल बेनोसै आरोना कुइसननि एन्सारा थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय ओमफ्राय दङ एबार प्रभा बसुमतारिया कुइसन खालामदों आब' आदाया मा मावो आरो दासान्दि मिउजिक भिडिअ बानायथ'वाखै नामा आब' आदाया मा मावो बेखौथ' आं बहुत खोन्थाबोबाय बेखौ खोन्थायाबो जासिगोनदां न' ओमफ्राय आङो नेक्स्ट कुइसननि एन्सारखौ होनोसै दासान्दि मिउजिक भिडिअ बानायथ'वाखै नामा दासान्दिथ' मिउजिक भिडिअखौ बानायथ'वाखै आरो बानायथ'नायबो जाथ'नाय नंला खोमा बोथोरफोराबो एसेबां थिग नङादि बेनिखायनो आरोना उनावहाय बोथोरफोरा थिग जाबा सम मिलायबा बानायगोन आरोना बेनोसै एन्सारा कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्टआवहाय दङ सुजुमा बर'आ कुइसन खालामदों आब' नों बबेनि बैसोआ बेसे जाखो आङो गरायबारि होननाय गामिनि आरोना बर' बाजारनि ओमफ्राय बैसोआ बेसे जाखो बेखौ आं एसे सिगाङावबो खोन्थाबोबायमोन दासिम 25 जाबाय आरोना आङो एसेबां उन्दै नङा एसे गिदिरानो जाबाय माने बुरिबाय आरोना 25 जाबाय 25 जालायलायनायाथ' एसे बुरिखागोन आरो दा न' लोगोफोर दाना नेक्स्ट कुइसनाव दङ मन्जु बसुमतारिनि नों बिजावजालिजों नांलायफेरदोंना फेराखै आब' नोंसोर खामानि मावब्ला रानलायना मावो ना गावबागाव मावो बेबायदि आरोना कुइसना आरो आं कुइसनखौ खनसे फरायबावनि नों बिजावजालिजों नांलायफेरदोंना फेराखै आब' नोंसोर खामानि मावब्ला रानलायना मावो ना गावबागाव मावो बे कुइसननि रिप्लाइखौ आङो हरखांबायमोन लिरनानै हरदोंमोन आरोना लिरनानै हरब्लाबाबो आरो दायो आं नै खुगाजों खोन्थाबावनोसै
आङो बिजावजालिजों नांलायफेराखै आरो आङो नांलायगोन बेखौबो साना माने आंहा नांलायफेरनाय माने बेफोरबायदि हुदा एसेबो गैथारा आरोना नांगौबा सोरजोंबाफोर एसे एनै माबा माबि बुंजाब्लाबो आङो कन्ट्रल खालामनानै थायो सहायनानै थायो खिन्थु आंहा बिदि सोदोबा नांलायफेरनाय बुलायफेरनाय बेफोरबायदि हुदाया एसेबो गैया जिखिजाया नांलायफेराखै आरो नांलायगोन बेखौबो सानखाया आरोना उनफोरावबो नांलायगोन बेखौबो सानखाया आरो आंनि बिजावजालियाबो आंजोंबो नांलायनोबो रोंखानाय नङा जों बिराद फ्रि ना ओमफ्राय नेक्स्ट कुइसन आरो दंबावो कुइसना नोंसोर खामानि मावब्ला रानलायना मावो ना गावबागाव मावो जोंहानि खामानि मावनाया ओरैबादि जोङो खामानिखौ गोसोबादि मावलायो जेबो फाला रानलाया माने गोसोबादि मावो आरोना बेनोसै एन्सारा जेबो फाला रानलायनाय गैया आरोना थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय ओमफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय अनिमा बसुमतारिया कुइसन खालामदों आब'आलाय खानायखौ बांद्राय बांद्राय नङा अनिमा बसुमतारिया कुइसन खालामदों आब'आलाय खानायखौ दांबाय थानो मोजां मोनो नामा अबसे नंगौ आङो खानायखौ दांबाय थानो मोजां मोनो ओमफ्राय दांफ्लांबाय थायो आरोना माने दांफ्लांबाय थानायखायनो आखायाबो थांफ्लाङो आरोना जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो दाना नेक्स्ट कुइसनाव दङ बिनद नेक्स्ट कुइसनाव दङ बिनद बसुमतारिनि मोजां ना आब' खबरा बेबायदि आरोना कुइसना ओमफ्राय बर्तमानथ' कुइसन जालायनोसै दा ओमफ्राय बर्तमानथ' खबरा मोजाङानो दासान्दि मोजां बोथोरफोरासो बारा थिग नङा आरोना कर'ना बोथोर आरो दैज्लां बोथोरबो सफैबाय बारा थिग नङा दैज्लां बोथोर सफैदोंब्लाबो दुब्लि फोथारफोरावनो दैफोरानो गैया खोथियाफोरबो फोनो हायाखै रानस्राव रनस्राव बेफोरनि थाखाय एसे मा होनगोन मोजांबो गाज्रिबो आरोना ओरैनोथ' आंनि आन्था खबरा मोजां आरोना ओमफ्राय बोथोरनि सायाव लायोब्ला एसे गाज्रि होनदो जिखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय दायो दङ कुइसना कुमुद बर'आ सोंदों बाजैया मा ओंख्रिखौ जानो मोजां मोनो कुमुद बर'नि कुइसना बाजैया मा ओंख्रिखौ जानो मोजां मोनो ओरैनोथ' आं बहुद ओंख्रिखौनो जानो मोजां मोनो ओमफ्राय बांसिन गोथां ओंख्रिफोरखौ बांसिन जानो मोजांसिन मोनो ओमफ्राय आंनि फेभरेट ओंख्रिया जाबाय माबा मेवा मोखै अनला नाजों संनाय बिराद गोथाव मोनो आङो ओरैबायदि गोथाव मोनो मेवा मोखै अनला नाजों संनायबाथाय बिराद ओंखामफोरखौबो एसे बुरजा लालायलायनानै जायो आरोना बिराद मोजां मोनो आङो जानो ओमफ्राय मेवा आसारखौबो बिराद मोजां मोनो बेनोसै एन्सारा थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय ओमफ्राय कुइसना दायो मोनसेल'सै दां मोनसेल' नङालै मोनसेल' बायदि मोनलायलायदों एबार कुइसना दङ आद्रिना ब्लगनिफ्राय आद्रिना बर'आ सोंदों आब' हिमानसि बिमाया देरसिन ना नों देरसिन बिनि एन्सारखौ आं हरखांबायमोनदां रिप्लाय हरनाय बायदि मोनदों अब्लाबो आङो खोन्थाबावनोसै बैसोआवबालाय हिमानसि बिमाया आंनिख्रुइ देरसिन ओमफ्राय जाहामुथुआ हिमानसि बिफानिख्रुइ देरसिन नालाय ओमफ्राय सोमोन्दोआवहाय आंखौ देरसिन जाबाय आरोना बेनोसै एन्सारा कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्टआव दङ मा नाम रंगिना ब्रह्म अफिसियेला सोंदों हाय आब' गुड मर्निं खबरफोरा माबोरै नोंनि भिडिअफोरखौ नायनो जा मोजां मोनो आं आब' गुड मर्निं ओमफ्राय खबराथ' बर्तमान मोजां एसे सिगाङावबो खोन्थाबोबायमोन आङो ओमफ्राय नोंनि भिडिअफोरखौ नायनो जा मोजां मोनो आं आब' आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोननायनि थाखाय थेंक इउ आरो बेबायदिनो मोजां मोनबाय था नायनो मोजां मोनबाय था बेखौनो आसा खालामो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो एबार गोलोमसार बसुमतारिया सोंदों बिनिफ्राय गोलोमसार बसुमतारिया सोंदों हाय आब' मा खबर नोंनि भिडिअफोरखौ नायनो जोबोर मोजां मोनो आं कुइसना एखे आरोना इजों गोलोमसार बसुमतारि हाय आब' मा खबराथ' बर्तमान मोजां बेखौ एसे सिगाङावबो खोन्थाबोबाय ओमफ्राय नोंनि भिडिअफोरखौ नायनो जोबोर मोजां मोनो आं थेंक इउ आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोननायनि थाखाय बेबायदिनो आरो मोजां मोनबाय था थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय
एबार दं टपेन खाख्लारि बाजै नोंसोरना लाभ मेरिज ना एरेन्ज मेरिज अन्नानै भिडिअ बानायना हो प्लिज Q&A आव रिप्लाइ होगोन होननानै नेनानै थाबाय लाभ इउ फ्रम बिजनि बिजनिनि आरोना टपेन खाख्लारिया एन्सारखौ होनसै आङो बाजै नोंसोरना लाभ मेरिज ना एरेन्ज मेरिज अन्नानै भिडिअ बानायना हो प्लिज लाभ मेरिज मोन आरोना लाभ मेरिज थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय ओमफ्राय दाना लास्ट कुइसन कृष्णा नार्जारि आब' नोंजों गुमैजों बेसे गोबाव गोसथोलायनाय आयु कुइसना जि गाजागालाय बेसे गोबावमोनलाय बुथुआ कुइसना ओरैबायदि गाजाखाना ओमफ्राय कुइसनखौथ' सोंबाय जेब्ला एन्सारखौथ' होखानांसिगोन इसिबां गोबाव गोसथोलायाखै जोङो बुंनो थाङोब्ला 3 years बा 4 years जागोन आरोना आं बारा हिसाब लाया बिदि गोसथोलायनाय मानायफोरखौ इसिबां हिसाब लायाखै बिसिनसो जागोन आरोना अनुमान मथे दिनैनि कुइसना बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय गैला ओमफ्राय कुइसन होनो थाखाय आंथ' कुइसननि एन्सारफोरखौ होखांजोब्बाय दाना आङो भिडिअखौबो गोलाव खालामबाय थायालासिनो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना दाना जायफोरा आंनि बे Q&A भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय